डाक्टर लाबोनांगौ बेना एथ' घटना जादों इसे बिफद जादों बै मा बुस्थु बेलाय थेवबो खैजिमाखौ जाथारगोन जाहैबाय नोंसोरो बे लेखा सोरनिमोनलै राजा हो ए मा जाबावगोन ओमफ्राय बै गोलैनायालाय सोरनिमोन थांलाय खोन्थायलाय गोलैनाया सोरनिमोन बै राजा बै गोलैनाया आदानिमोन नै अराबा नै बिदि थालांबाय ओमफ्राय न' दंना गैला बिदि ए दे बारा गोबावबा गाबगोनलै ओंखायनो आं बारा सों माबोरै जाबावगोन नायलै नै सर जोंनि जायगायाव बेबायदि अबस्था नोंस्रानिसो इयो मेन न'आ बेनोना दा मोनायाव बबाव थाबावो नोंसोरलाय ए ओमफ्राय बियो ओंखाम संग्राखामोन ना ओमफ्राय मालिकआलाय गैयामोन मानसिया जेबो जायासै गथ'फोरखौ स्कुलाव हगारदोंमोन गथ'फोरखौ एखे बारहुंखा बारनायावनो आङो ओइ स्कुलाव गाना नालाय लायनो खारलांनायाव मानसिया बारग'दों ए न'खौ नायनि फै फै नै न'आ बेस्रा नैबे दासो बानायहांदों बेखौ बानायनो थाखाय नैबाव माने एसे टेम्परारि लुना दंमोन ना थिं नायजोब मा सिदों दा उन्दुनो जायगा गैला नोंस्रा नायदो नै जेबोला बेबायदि अबस्थाया आयौ नै अख्राङाव जेसेबां दं ओइ साना एसे दङ बेखौ नुहुरलायदों नै लेखाफ्रा सब बबे देलाय खोन्थालाय थांना राजा बे लेखा सोरनिमोनलै राजा हो ए मा जाबावगोन दा ओमफ्राय बै गोलैनायालाय सोरनिमोन थांलाय खोन्थायलाय गोलैनाया सोरनिमोन बै राजा बै गोलैनाया आदानिमोन आदायालाय बबाव दंहैयो दालाय ए गद्रेसाबो गोलैदों माथो नै नोंलाय नोंसिना लोबाय न'आलाय ओमफ्राय बेफोर माइरं गोजामोन ना माइरं गोजामोन दै हाबाखै हाबखोना माखोथाय नायथ'वाखै ए दा नायदो दे नै बेबायदि उन्दुनोथ' जायगा मोननाय नंलासो दा मोनायाव नाय खालामबायलै बारहुंखाया ओरैबायदि गाज्रि खालामखाबाय नालाय थ' नोंथांमोनहा मा होनो मा सानो एसे कमेन्ट हर मा सहाय खालामनाया जेनेबा मा खालामनाया मोजां जागोन ओरैनोथ' आं मोनसे खोथा बुजायना गालांगोन खोन्थाना गालांगोन बारु एसे पन्सायतनिफ्राय सहाय मोननायनि चान्स दं खोमा दस्राया जाग थाग आधार कार्ड भटारफोरखौ मोजां लाखिना दोन ओमफ्राय मबाइला दंना गैया चार्ज जागोन जायाखै बेखौ थाब लेंहरनानै GPS केमेरा डाउनलड खालामनानै मानसियाव थानानै फट' गांसे साफायनानै दोन मिथिबाय जायो एप्स दङ एप्स डाउनलड खालामनानै साफायबानो जायो दे अबस्थाफ्रा बेबायदि कारेन्टबोथ' गोजौजोब्बाय नोंसिना लामायाव मानो खाखो बिसोर दानलाय थिङालाय मोजां जाबावसोमोन बबाव नागिरना मोनखो बे थिंखौ बबेयाव नागिरना लाना फैखो पुरा ओरै दाबसे बिरलांजोब ओइ गोजानाव नै बै खासिबारियाव कारेन्ट थार होननायसिम माने थांजोबदों माने बैसिम नै बैसिम खागासिनो दं आरो नैबे माबा फिनसिंखौ माबायदि सौदावहैदों आरो ना थ' बिसोरना बेबायदि अबस्थाया मानसिफ्रा जेबो जायासै मानसिया जेनथेन बै खारनानै बाखि माबायाव थाहैखुमानो हादों माने दे मोजां जागोन दा जिअ टेकिं खालामना फैगोन दे भटार कार्डफ्रा मोजां दोन लेखाफ्राबो सिजोब्बाय गासिबो मोजां दोन जायखिया लेखाफ्रा बेलेग आधार कार्ड भटार कार्डफ्रा दोनबानो जाबाय मोजाङै थाथ' दे हामा दे जागोन दे गलियाबो बायलांजोब्बाय बबे नैबे जाय गलिमोन बिसोरनाबो सेस दा न'आ गंसे ल'खायो नालाय बेखौ माने मेरामति खालामबाय थाबाय आरोना बिसोरो बे गंसे ल'खादा न'आ नोंना बियो नोंनालाय माबोरै खामसालियाव जाखो नङालाय दे आं थांथ'लालै नै दैयाबो जि जादों ओमफ्राय ओरै जेबो जायासै इथिंजाय ओइसोना थांनो हागोन हाया बाइक लांनो हायोना बबे बाख्रियालाय खोबथ'बानो जायोना दसे दोननानै बे फट'खौ साफायनानै जायो नै नारेंगुरिनि अबस्थाया बेबायदिलै बाख्रिया बेखौ दहाय नोंसोर साफायना दोनबानो जायो दाथ' नोङो बेखौ बायदों होनना बुंनाय नंला रावबो नैबे बाख्रिया जाहैबाय बे बुदलाजोबनानै सिजोबना थाबाय नै माइखौ नायदो नोंसोरो जुदि फोथायाखैब्ला जुदि सियाखै होननानै सानदोंब्ला माइखौ नाय नोंथांमोना नै सेस टिपाल खोबजोबनानैसो दोनबाय नै सिजोबनानै सोब मुसिजोबसिगोन बे गाजा बेरजोबसिगोन बे सान्दुंआबा माला दुङो मा जाबावगोन दालाय बेफोरबो सब माबानाय गोजामोन ना बुदलाजोबनाय गोजामोन ना
बे जायगाया जाहैबाय सेनं नारायणपुर गामि ओरै साहा साइडथिं आरोना बे खोलाथिं माखासे साइड दङ बे साहा साइडनिया गोदो मोनसे समाव बिराद दै लोमनानै नैबे जायगा सब माने गासिबारि जाजोबदों ओमफ्राय बेयाव औवा थसेबो गैया माने बार लाखिनो थाखाय थसेबो औवा रज'थ'वाखै दा दिनैसिम गय बागान गय फांसेबो नुवा दायो सोब लांनांगौ आरोना ओंखायनो माने नैबेयावहाय बेबायदि बार बारबाथाय मोनसेबो लाखिनो हाया माने न'आव रावबो गैया नामा इसोरा मालाय जेबो जायाखै खोमालै नैबेल' एसे बुरलाबदों नै बेखौ नाय बिसांबो बाख्रिया सेस बाख्रिखौ नायलाय नै सेस बिसिनाबो एसा मानसि गैया नामा नै मालिकआ नै मा जाजोबखो नोंसिना मा जाजोबखो बेखौथ' जेबो जायासै नङा होमबा ओमफ्राय बाख्रिया थलाय नायनो एसे बाख्रिया सिदोंना माया सिदोंना ओमफ्राय माबा मोनसे खोबदों नामा ना खोबाखै टेबोल खोबदों नै मालिकआ माबायदि मोनखो माबोरै बिदि जालाजोबखो मानसिफ्रा जेबो जायासै मानसिया जेबो जायाखिसै धैन्यबादलै बेनो बोरो माखासेफ्रालाय मानसिफ्रालाय सिजोबदों दाथ' गाजा बेरजोबबा मा जागोनलै दा सान्दुंआथ' आसाखौनो अखायानो हागासिनो दङ बोरै मा जागोन दा माबायदि आइडिया हागोन नै बेवहाय मोनसे हाबा दंमोन नै ओमफ्राय एकदम मेन लामायानो माबायानो दंफाङा बायथेनानै सेस बेयावबो नै कारेन्ट खुन्थायानो गब्ल'नानै दं माबोरै जाखो नै थिगानो दं थिगानो दंनोलै बायजोबनानै थिगानो दंनोलै नै हाबायाव खामानि मावनो फैनायफ्रा नै खामानि मावनो फैदोंमोन बारहुंखा बारजों माने दासो ओंखारबोनो मोनदों हाबायावनो हाबायाव जेबो जायाखै दा सिङाव ना माबाया जिजोबाय फुला मारदों होनो माबोरै जाखो दिनै हाबाया माथो नै हाबा मालिकआ नायनि बुलाबजोब्बाय नामा नै बेफोर मेन पेन्डेलफ्रा ओमफ्राय ओंखाम संग्राया माबायदि अबस्था र' नायनि होमबालाय नैखौ सेस टेबोलखौ खाखाजोब्बायमोन नै अबस्थायानो गैला सेस दहाय नायलाय नै बुखारजोब्बाय ओमफ्राय सिङाव नायदो नै सिलिंल'सै बोरो ओंखाम संग्रायालाय है माथो खाफिनजोब्बाय बोरै जाखो बेफोर बुलाबजोबदोंमोन नामा होनदां माथो खाफिनखोब्रा दसे दोनबानो जायोमोन नै सेस बेखौ फिटिं जाखाजोब्बायमोन बे गासिबो दहाय माने हाबाया गाबोननो नालाय दिनै फुरा फिटिं जाखाजोब्बायमोन नै सेस बुलाबनानै बेखौ दासो खाफिननो बोगासिनो दं बिदि अबस्था थ' हाबानि कन्डिसननि नुथाया बेबायदि जानानै दं आरो दा नै हाबानि बिगुमाया बेबो माबायदि जाखो हाबाया नोंसिना गाबनोसो ओंखारो आंहा दे बारा गोबावबा गाबगोनलै ओंखायनो आं बारा सोंथ'ला थ' हाबानि अबस्थाया बेबायदि ओमफ्राय खोलाहा ओरैबायदि अबस्था जानानै दं आंखौ फन हरगासिनो थांनि गामिखौ नायनि सब बुलाबजोबदों आरो ना नोंथांमोना नायलांबाय था बै नोलोबारिनिफ्राय नैबे जाहैबाय मानिकपुर गामि नाय सोरगिदिं फांसेबो दंफां गैखाया बेयाव दै लोमजोबनानै गोदो माने सब लोमजोबखानाय खासिबारिखा ओमफ्राय लांदांखा नालाय ओरैजाय ना न'खौ नाय फुरा टटेलि गैखाया खनसेनो बुलाबलांखादों नामा इयो मानसि गैयामोन सिङाव दहर नैबे गोजौआव सब न' गोजामोन आरोना ओरै गोजौथिंजाय ओमफ्राय ओंखाम संग्रा अदाबाबो नै अदाबल'सै बेस्राफोर बोरो मालिकफोर अबाव थांजोबखो नै अदाबा नै बिदि थालांबाय ओमफ्राय न' दंना गैला बिदि नोंसा नैबेल'सै नैबे मेन न'मोन आरोना बे मेन न'मोन ओमफ्राय नै बियो ओंखाम संग्रामोन नै सब दिहुनजोबनानै नैबावनो दोनजोब्बाय नै माल माथाफ्रा ओमफ्राय नैबे न' ओमफ्रायथ' बेलेगसै ना फिसालानि नोंसिना जेबो जायाखै माने दंफां दंला गैया नालाय बेवहाय डाइरेक्ट नांफैखायो बारा ओरैबायदि गोसा फैखायो खनसेनो लाखिनाय गैया नोलोआसो लाखिबा लाखिगोन खिन्थु नोलोआ लाखिनो हायाबा गैला आरोना नै बिसिनाबो नै ओरैया न'आ एसे मोजां नालाय बेखौ जेबो खालामनो हायाखै नैखौ नायनो अबस्था गैया बुलाबजोब्बाय नै मा न'मोन नोंसिना मा न'मोन बियो ओंखाम संग्रा दा मा हराव मा जाबावनोसैलाय अबाव संबावनो नै नायना ला नै सेस माथो दिहुनाखै मालफोरखौ बेनो ओंखाम ओंख्रि आलु सब माबाजोब्बाय माथो दिहुनाखै मालफोरखौ
नै उनथिंनिफ्राय माबायदि नै नाय उनथिंनिफ्राय माबायदि नुदों नै हाला हाथा जाजोब्बाय नै बेखौ माबा खालामथारनोसै दा जिअ टेग बानायनो फैगोननो आधार कार्डफ्रा फिनाङा भटार कार्डफ्रा फिनानै खोमानोथ'नाङा दे बे साफायनानै दा लांगोन बिसोरो माबा मोनगोन बेखौ खनसेनो बोखारनानै लांनो खालामा नङाबा न' गैया सानगोन ना बिदिनो दोनथ' बेखौ नांगौबा दा साफायखांनानै गाबोनफोर बोखारनो हागोन थाथ' इयावनो जेनथेन मेनेज खालामनानै र' थाथ' दे बे गलि दा गलिया गग्रबबाय नै गलिजों जिगाब न'जों ओमफ्राय बाख्रिखौ नायदो नै बिसिनाबो माया सियाखिसै ओमफ्राय माइखौ नायनो दै एसे माइखौ नाय बे माबायदि सिदों त्रिपाल खोबना दोनबाय नै होमबाबो माबा माइ अखा गोलैदों दा अखा गोलैजोबदों दा अखा गोलैजोबनाय बे होमबाबो नै थोद ओरैजाय अयो अबे नोंगौनालै थगायदोंसो खोमा ए आदसा थांगोन दे नै बैखौ नुहुरदोंना नैबेखौ नुहुरदोंना बे जाहैबाय नैबे बाख्रिनि थिंमोन खनसेनो बुरलांनानै बेयाव गारि खारनो नायजोबनि मानसिफ्रासो बेथ' जाबाय र' मानसिफ्रा जखम जायासै रावबो एकदम बेनो मोजां खाफाल मोजां जखम जायाखैसै अबेथिंजाय नै इन्जुरा नायदो अखा गोलैदों आरोना ओमफ्राय ओरैथ' सिलायावखौलाय आं नोंनाव माबा मोनसे सोंथ' फै गासिबो नोंसोर फैग्रा सानैबो फै नोंसोर फै सानैबो खारबो सोङा जेबो सोङा फंसेल' सोंनां फैयाबाबो जागोन दे एथ' घटना जादों इसे बिपद जादों बै मा बुस्थु बेलाय थेवबो खैजिमाखौ जाथारगोन जाहैबाय नोंसोरो खैजिमाखौ जाथारगोन जाहैबाय गारथारा मानो दुखु दाहा ज्राब दोन नङा होमबा खैजिमाया सिगां जानाया देरसिन जेखियानो जाया नङा होमबा घटनाया जाथाया बेबायदि जादों दंबावो गोबां दङ आं देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायथ' दे थाथ' दे गासिबो एखेबारे बुफाय बुसि माने मानसि खारनाय बायदि खालामना दोनबाय नै दंफां गय बायसिनजोब्बाय मा बायखो नोंसोरनालाय दहरम नोंसिनि गामियाव हाइस बायदों खोमालै नै बे बायदों नोंसिना बे ओंखाम संग्रामोन ना ओमफ्राय ओंखामफ्रा मा जाखो थौफ्रा मा बायाखिसै नै सेस थाग्राया जेबो जायासै मालिकआ नै मानसियाथ' माहाजोन न' लुनानै लाया नालाय नुवाखै न'खौ नुवा हायो बे खिन्थु लुवाखै ओंखायनो बेबायदि बायनानै बायलांबाय आरोना न' सिंनिफ्राय नै न' सिं नैबे खथम बेयाव मानसि थायोमोन नामा नै हंला बोरै बिदि प्रेसार नांफैखोब्रा न' माबायावलाय होनायावलाय नै जाग्राया बेबायदि नै न'आ नै मालिकआ रंजागासिनो दं माने जैसो होगासिनो दं बेल' ओमफ्राय ओरै सिगांथिं बुलाबाखै बिसिनाबो नै न'आबो मोनसेल'खाना बे नङा बेल'खा जिफ्रा जेबो जायाखिसै जिफोर बे गथ'फ्रा दा माखौ जोमबावगोन दा सेंग्रा माबोरै जागोनलै सेंग्रा बिसिना माइआ एसे सेबथारो खोमा ना दा हराव मायाव थाबावो नोंसोरलाय रिलिफखौ थाहैदोलै एसे रिलिफ माबायाव लानानै दोनहैयाबा बानायनो नागिरबाय नामा बानायनोथ' नागिरदोंमोनलै थिङा जियाखिसै जेबो थिङा जिदोंबाथ' बियो होबाबो खामानि जानाय नङाना गाखोथावाबो माथावाबो दे बानायहोलां थानो हानाय कन्डिसनखौ बानायनानै ला थ' फैयै ओरै नारेंगुरि लास्ट ओरैजाय भालागुरिजों नारेंगुरिजों नांजाबनाय लामायाव मोनफैबाय आं ओमफ्राय आंनि उनथिं नाय नै बेबो बेवहाय एकदम लांदां दंफां फांसे जेबो गैया डाइरेक्ट ओरै खोलानिफ्राय फैनाय बारा नै बिजों बारबोखायो नालाय नै बिजों फैयो बेजों फैनानै डाइरेक्ट नैबे सौदाव फैखायो नै
थ' बिसोरनि न'खौबो नायदो नै एकदम न'आ गंसेल'थार बोरै थागोन बोरै मागोन दा मोनायावसो मिथिसिगोन दा मालिकआबा मा खोन्थासिगोन मालिकआसो फोरमायनो रोंसिगोन आरोना बोरै बोरै जागोन नै अबाहाय दंमोन बिदि बारबा नोङो आङो एकदम हाखु दाखु एसे अखा खोमसि जाबानो खारबाय एकदम गिना थोर माने हाबनो हालां मावबाय ओमफ्राय सानसेयाव जेन हाबबाय आं बाबो माने गारलाना बारबो अखाबो एकदम फिउ जानजि खाना फिउ बानायदों बैसिनावसो थाहैदों होनबा नोंना थाहैदों आङो सब जि जों माइरं साइरं सिबाय सिजोबबाय ना फैनायनि आंना आरो हासबेन्डआबो न'आव गैया आं बिराद खस्थ' आं मा खालामना थावगोन आरो फिसा सानै मा खालामबावगोन आं माने न'आव थाखाया आरोना बेलेगावसो थायोना बेलेगावसो थायो खामानि ओमफ्राय गथ'फ्रा बेसे गिदिर गिदिर उन्दैसो सासेया 8 बोसोर सासेया 6 बोसोर दा मा खालामबावनो न'खौ नायै नै बे मा खामसालिमोन ना इयो ओंखाम जाग्रा नै थिङायैनो नाय बेसेबांबा गोजानाव दैजों बारनानै बोरै लायगोन ना हिनजाव मानसि हारसिंनो ओरैनो औवाबो गैखायाना ओमफ्राय सब नैबे ओंखाम संग्रा ना फार्स्टनिया बे ओंखाम संग्रा नै ओमफ्राय दा नैबे न' सिङावथ' सब दै हाबजोब्बाय सब नै सोर अनबावगोन आंखौ सिजोब्बायना गासिबो सिजोब्बाय माइआबो सिजोब्बाय दाउआबो दसथा थैजोब्बाय दाउआबो दाउ थैबावनोसो थैजोब्बाय दाउआबो नै माइआबो सिजोब्बाय दाउआनो दैनायमोन ना दैनायमोन गगासिनो दङ थैजोब्बाय दाउ फिसायाबो ओमफ्राय बे माइआथ' नोङो दै हाबजोब्बाय ना दै हाबजोब्बाय माथो जाबावगोन दा बे माबासिगोन ना गाजाव बेरसिगोन ना इयो दाथ' अखा मा खालामबावगोन जि जोमनै सेस एकदम ओरै खमफिदों सां सिङाव जेनथेन हाबबाय बे सिङाव थाबाबो गनाय नङामोन खिन्थु गनाय नङामोन जेनथेन गोसोखौ दाद खालामनानै जेनथेन बारग'बाय आङो ओमफ्राय ओरैलांबाय सानाव फिसाफोरा स्कुलाव दंमोन आरो बिसोर थाबा बांसिन खस्थ' जागौमोन स्कुलावबो बिराद खस्थ' थादों गथ'फ्रा एकदम थोर खमफिजोबदों गिनायानो अबाव थानांगौ ओमफ्राय नै इन्जुरफ्रावबो सब बेथ' जाखाला नै बेखौ दा मानसिफोर बेथ' हंला जाजोब्बाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नैबे इन्जुरा सिजोब्बाय बे बायलांसिगोन माने हमथानो हानाय नंला बेखौ हाखाला न'आनो माने मावजोबखाबाय मालिकआ खबर मोनना मोनाखै दा खबर खोन्थाहरदों दा रायजोफोरखौ बानायनो ओमफ्राय बानायनायनि सिगां खनसे फट' थाबायना दोननि आङो दा कन्डिसनावथ' बेबायदि जाबाय मा खावलायो दा रायजो माबाफोरखौ जाहा एसे पन्सायतफ्रावबो सहायफोर मोनबाय बायो खोमा रायजोफोरखौनो खावलायदो जों बायदि गोरिब गुन्द्राखौ एसेबाबो अनहरथों अनसुंथाइ होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय माइरं दै सिजोब्बाय जि जोम सिजोब्बाय आंहा फिसा सानै दं आरो आंना दा हासबेन्डआ न'आवबो गैया आंखौ दा सोर अनबावगोन रायजोफोरा सहाय खालामाबा एसे अनहरदो आं बेखौनो खावलायो रायजोफोरनिसिम मथाया हाजिरा मोनो दा अननानै माने एसे हेफाजाब होयोबा मोजां जागोन आरोना बयबो सोरना न'आव बबे जेराव न'आ ओरै बारनांगौ ओमफ्राय डाक्टारनाव फैनो माबाबाय दं इसोरो नै फन हरबाय दं फैगोन खोमा हेलौ माइरं गैलाथ' न'आ जाथां माइरङासो मेन बुस्थु माइरङासो मेन बुस्थु माइरङा फिसोबाय दासो जाहोखांबाय आं गथ'फोरनो जाहोनाव स्कुलावसो थांदोंमोन ना जोङो मेगना नै गासिबोनो आखिथिं होनदों खोमा डाक्टारनाव लाबोनो नागिरबायना गारि मोनथ'वाखै दा गारिबो लामाफ्राबो गाज्रि जाबायबा होथेजोबना दं आरो सोर थम थम लाबोगोन दा आं लांसिगोन लांदो होनबालाय आं दा लोगो मोनसै दा माबा आं आगोमानिखौ लांसिगोन आगोमानिखौ ओमफ्य नोलबारियाव नाव नोलबारियाव आंहा थिङा गैला थिङा जजोब्बाय बाथाम बायलांजोब्बाय बेयाव हाया डाइरेक्ट लांखा गंग' नोंनाबो थाङासो होनबायनो बि थांनो गिबायखौ लामाफ्राव होजों बायस'जोबना दंबा बाइकफोर गैया बाइकफ्राव गाखोनो हाया बाइकआव गाखोनो हायानो गारि फिसायावबो हाया बियो गोबाय माबायो सोरनिबा गारि रिजार्भ बिहरनानै लाङाबा थुमथुमा थाङा दा फैयै फालागुरि नांफैबाय आं फालागुरि एसे मोनफैबाय आरोना लामाया थे ओमफ्राय बै नैबे बायथेनायनि सिगां नैबे औवायाबो थे बायथेजोब्बाय नै नाय फुरा ब्लक जाखाबाय नै लामाखौनो फैनो हाला बेजों माने बेखौ बारनानै थांबाबो बैयावसो आरो दंबावखायो आरोना औवायानो माबोरै बिदि गुजोबखो खनसेनो मथे आं थांनो हाला आरोना ओरैजाय आङो ओरै बाथ'पारायाव थांनो सानदोंमोन माने ओरै गिदिंनानै नारेंगुरि थांफिननांसिगोन दे थाथ' दे न'आव ओमफ्राय मा खहा जाखो न'आव आंनिया गया बायजोब्बाय ओमफ्राय फिथाइ गोनां गया बायदों बैजोंबो सिगांनो बायफैजोबदों मानसिया जेबो जायासै मानसिया जेबो जायासै ओमफ्राय बोरमा मासे दं बोरमाया जों एखायनो बासायबाय
지장 알아. दे थाथ' होमबा दे गुबुनखौबो देखायहरनि एसे नै बिसिना नङा नै ओइ आसल मा जाखो बेयो मा जाखो बे मा जाखो मा जाखो बियो खोन्थादोब्रा आया ए नै मा न'मोनलाय मा न'मोनलै मा न'मोनलै खोन्थादोब्रा ए थांनो हायो बिजों थांनो हायो मानसिफ्रा जेबो जायासै मानसिफ्रा जेबो जायासै बबेथिं बबेथिं ए मा जाबावगोन दा मा जाबावगोन नों हमथाना लाखिनांगौमोन ना हायासै दे थाथ' दे फैयै फैयै नारेंगुरि गेजेराव हाबफैबाय आं नै बिसिनाबो बे अबस्थायानो एखे अबस्था थांनो लामायानो गैया नै बिसिनाबो होद मानसि गोजौग्रा नोंसिनि न'आलाय गोजौखायनो बारनांदों आख' नै बिसिनाबो हाब नोंसिना उन्दुजालायबावदोंसो खोमालै मालाय सानाव उन्दुलायबावदोंसो नै जि गोजौ नङा बिसिना ओंखायनो बारनांफब गोजान खनना लायबाय नायलाय नै खावसे गैया बिसिनाबो मथथे खावसे गैया आरोना बिसिनाबो नङा नै मानसिफ्रा जेबो जायासै खार'नानै ए दे मोजां खोथा खाफाला मोजां मानसिफ्रा जेबो जायासै टटेलि बुखारनायसो नामा बिदिनो खावसे बुखारनाय गोजा ओमफ्राय ओरै माखासेखौ नायदोलाय फैयै फैयै महिमपुर ना महिमपुराव मोनफैलायबाय आङो नै जोंहा नै बिसानिनो न' नायदो बिसानि न' कन्डिसना माबायदि जादों ओरैबायदि गिदिर थाइजौ दंमोन ना नै खाथियाव सिला गेजेरावनो बेबायदि माबा दंमोन एसे बिराद गिदिर थाइजौआ नै मा बायखो मा खहा जाखो एसे खोन्थादो गासिबो थोरसि लथा गासिबो बायजोब्बाय गेग्रेबजोब्बाय ए दाथ' नों दिहुननो हादों आनो दिहुननो माखासे हाबाय माखासे हायाखै ओमफ्राय माइरं दैफ्रा माइरंफोराबो सिजोब्बाय लेथेर फेथेर जाजोबबाय ओमफ्राय बेखौथ' नों थानो हादों नालाय ओमफ्राय मा खहा जाबावदों आरोबाव बाख्रिया जेबो जायासै बाख्रियासो जेबो जायासै मोजां जाबायलै नोंसिना जेबो जायासै बारग'बायलै खाफाला मोजां नोंसिना बोरैबा थाइजौ थायहांदोंमोन दासो सेस ओमफ्राय बिसोरना एसे मानसि दं बेयो ओमफ्राय बै थिङा सोरहानि बै थिङा नै नोंसोरना नोंसोरना दा नै दुब्लि फोथाराव थिं थाफैलायनाय जाबाय नै बेथ' बाथामजों दोननायसोमोन ना नै मानसिया जेबो जायासै हाब नोंसिनाथ' थिङा दाबसेसो दंहैलाबायथारो फोथारावसो दानि नुबोलाबायदों आङो नै दिस टिभियाबो बबाव बायनानै थाखो बेखौ बेयावनो गोलैखादोंना ना इयाव लाबोबाय फोथारनिखौ नुबाय बारै दानि बाबा एसे गाखोनानै देखायनोसै खोमा नै मालिकआबो बबाव थानाय बार फुनानै बायनाय समाव बबाव थानाय नोंसिनाव न'आवथ' थानाय मा जाखांबायदोंब्रा बिदिथ' जाफेरथारामोन ना जोंनियाव उन सिगांथ' जाफेरथाराना जोंनियाव बिदि एसे नायनोसै खोमालै दाथ' माखौ जोमबावगौ नोंसोर दा मोनाफ्राव बायसेन्स जुदि अखा हाबावनांगौब्ला खनसे मालिकआ नै मा सानो मा होनो दा मा खहा जाखो एसे खोन्थाना होदो नाय बेसेबांबा गोजौ न'मोनदै बेयो आं गाखोबोबाय ओमफ्राय सब टटेलि सिजोब्बाय नै बेयाव गांसेबो जि बेयावहाय माने गोरान होननाय जि गैला नङा होमबा जि गोरानथ' गैला गांसेबो गाननाय जोमनाय बै लंपेन्ट बायदिसिनाफ्राबो सब सिजोब्बाय टटेलि गथ'फ्रा अबाव थाखो ओमफ्राय गद्रेज बायलायदों होननाय खोनादों सारा बेनोमोन ना सुटकेसआबो बिरखालांदों नै बैखौ नायलाय नै सुटकेसा बिरखारनानै दंहैयो नै सब थुख्रा थुख्रि जाजोबदों सेन्देल लुदोंमोन लायो बेसे गिदिर देरखो गथ'फ्रालाय सासेया 3 बोसोर जायाखै सासेया 6 बोसोर सोलिबाय दं बैबो दा सासे ओइबो दा सासेया इसाव दंहैयो 3 बोसोरा
ओमफ्राय स्कुल गैयामोन नोंसिना स्कुल आं दिनै हगार हरखायासै सुनिबार बोरैबा गोसोम जाथारदोंना बोरैबा गोसोम जादों बोथोरखौ गिनानै हगार ओमफ्राय माफ्रा जानाय लोंनायफ्रा मोनजादोंना मोनजायाखैमोन दिनैथ' गैया होननायानो जाहैबाय संबायमोन जाफुहांनायावनो माबाबाय नालाय जास्लाब मोनासै होमबा लाहार फाहार बेयाव दंहैयोमोन बेनो एखेनो मानसियाल' बासिबाय होनबाय मा जाखांबाय मा दाथ' दैज्लां बहरबो नङा ओइ थिङा गुरुबजोबाय मा खालायबावगोनथाय नैबेफोरखौ नै मा खालामगोन दा थिं बायफिनो अबेनि थाखा मोनगोन सोरबासो मिन्थियो मिथिनो साननानै आगोर मोनलालै नङा होमबा ओरै नारेंगुरजों फैयै फैयै ओमफ्राय मयनफोरखौ बारबोनानै आं बाथ'फारायाव गोदान फैफिनलायबाय नै बाथ'फारानि कन्डिसनखौ नाय फुरा बिसाबो थाल्ला बाला माने न'आनो बे लांदां फांदां गासैबो बारजों गानाय गोजा दा गथ'आ ओरै फाइभनिमोन लेखाया सेस माबाजोबनानै नै दहरम एकदहरम नै साइकेलनि माबानि बाइकनि माबा लेखाया बे सब टटेलि मा क्लासनि लेखामोन बियो मा क्लास मा थाखोनिमोन आं बे लेखाया माबानिमोन फाइभनि क्लास 5नि बोरो फरायग्रायालाय बोरो मानसियालाय दंना गैया थांबाय ओइ नैसिनाव दा माखौ लांनानै माखौ फरायबावगोन बेलाय जेबो लेखा लांजोबदो गाबोन माजों स्कुलाव थांबावगोन बियो गैया गाननाय जोमनायफ्रा गैया गाननाय जोमनायफ्रा आंनाथ' एमावआव सेस जोब्बाय एमावआ मैया बबे गाननाय जोमनायाव थफ्ला थफ्लालाय बोरो नै बेयाव नैबे माखासे थादोंना लेखाया नोंसोरो नानिमोननिमोन आरो नोंसिनिमोन बेलाय मा क्लास मोनखोमोन बेलाय नायदो नै लेखायानो गांसे गैला सब टटेलि सिबाय ओमफ्राय नै बे मानसि उन्दुग्रा मानसिया जेबो जायासै सासेया 7 सासेया 5 इन्जुरनि हा गोग्लैनानै सब बिसिनायाव नै दा मोनायाव ओरै थाबावगोनलै बोरो मालिकालाय ओमफ्राय मा खहा जाबावखो एमावआबो गैला सेस एमावआथ' बुरजा एमावआथ' माथो गथासो जाजोबबाय जाजोब्बाय नोंनिखौबो गारबाय माखासे गारबायानो गारबाय माखासे नोंनिखैजा नै बिसिनाबो नै गोजौ माने एफा औवा होसिन माबा जोख्लोबनाय बिसोर मोनबाथाय जायगायालाय बोरैथो इसे नांस'खो बेयावलाय बानलु बिफाङा माने गाहाय होमबाबो लेमगुलायबाय होमबा बारनि स्पिडखौ बेयावनो नायबानो मिथियो आरो बोरो मालिकालाय बबाव थांखो हरखाब जाबाय माने गथ'खौ लानो ना न'खौ हमथानो ओरैबायदि जादों माने मुर जै फैदों मटरे 5 मिनिटनि गेजेरावनो बिरजोबदों सब बिरखाजों आरो ना हास्लाबाखै बेफोर थिंफ्राथ' बोजों नागिरना मोनदों आरो ना हराव जानाय मोनबाथ' ओरैबायदि बिपद जाबावगौमोन सानाव जानायखाय एसेबाबो एसे मोनजादोंना मोनजायाखैमोन मोनलोंदोंना मोनलोङाखै जाथ'वाखैमोन दासिम मोनजायाखै होमबा एसे जाबाय दा जाबायना संनो हाबायमोन आरो ना संखांबायमोन दे आलासिबो दंफैयोमोन आलासिफ्रा बिसिनाव बिदि जाबाय थायो खोमालै बिसिनाव बिदि जाबाय थायो खोमालै सानलायनांसिगोन ओरैथ' नायलाय फांसेबो बिफां गैखाया माने जेन जोंनावल' नांदों दे खहाखौ आं देखायबाय बिसिनाबो सेस लेखा गांसेबो गैला नोंसोर ओरैबायदि लिमोनला आयु साबोर फोननायसो नायलायनि सेस ओमफ्राय गथ'फोरनि लेखा फरायनाय टेबोल सब बिसिनाबो नै ओरैजाय जेन टेबोल खोबनानै सिखांनासो खोबबाय नै ओरैथ' सब सिजोब्बाय नै टटेलि सेस गैलानो बुस्थु दा मोनायाव बोरै थागोन बेखौसो सिन्था जाबाय नालाय माथो खालामनो दे माबा मोनसे थानायनि बेब'स्थाखौ खालामदो ना नै मा दंमोन बे खोबनायावलाय बिसिनामोन बेबो जेनथेन माबाथ' सिदों नङा होमबा सिखांनासो माबा जोबनाय गोजा मेगन बुख्लायलायदों होननाय खोनादों माया नांखो ओमफ्राय बुजाब्बायना मानसिखौ हाजों बारा माया नांखो फात्ता मोनस्लाबासै माने मायाव मा जायगायाव दंमोन बिदि जाबा बे गलियावनो दंमोन मोसौ खादोंमोन आङो माने माबा मोनसे गोलैदेरदों खोमा आं फात्ता मोनस्लाबासै माने खर' मोखां गासिबो हायाव नांजोबदों गोलैदों मानसिया बे माने न'आव बायबाय नालाय मानसिखौ बुजाब्बाय माने बे न'सिमबो फैस्लाबनो हाला मोसौ खानायावनो थाफानांबाय आरो मोसौ अयनाय जाबायलै अयनाय जादों दे नोंसिनालाय जेबो जायाखिसै न'आ
नोंथ' हारसिंसोमोन जायाखिसै खाफाल मोजां जाबाय बायसेन्स जुदि बुद्लाबजोबनानै जानांगौमोनब्ला बे टाइगारफ्रा बायसिनांगौमोनब्ला बुरि मानसि हारसिं मा खालामगौमोन नङा होमबा खारलाखादों सानानाव खारलांदोंसो दे मोजां जाबाय नोंना जेबो जायासै मालाय नै बिसिना बे नैबे ट्रेक्टरनि मालफोरखौ नाय मालिकआथ' बेनो ओमफ्राय बे मालफोरखौ बबाव लांनो नागिरदों होनबा माने बिसोरनि न'आ सेस बायजोब्बाय बायनानै बिसोर रिलिफ केम्पआव थानो गोनां जासिनानै जाथि बंस'राव थानो बेसेबां माबायदि खहा जादों न'आव सेस बायलांजोबदों सेस बाख्रि साख्रि साफा टटेलि गैखाया आरोना थिङा गुजोबलांदों न'आ बबे जेराव मोनब्रा एकदम खोला माबायाव दुब्लिबारियाव गबिन्दपुर बारनानै गबिन्द बारनानै नैजों सनाव नैजों सिद्दा सोरबा दं होनबा न' ओइ राजिब मोननानि न'नि सेराव ओरैजाय दा रावबो गैला न'आव फैजोब्बाय आरो मालिक होनानै ओमफ्राय दुब्लियाव माबाया न'आव बिसाल'सै नाथाय दा बिसाल'सै नै थिंफ्रा दंजोबो आरो दंजोबो माने न'आवथ' दा थानो जेबो जायगा गैला ना टटेलि मालफोरखौ लाबोजोबबाय ना जेबो माल गैलाना हजों दा लाबोजोब्बाय ओमफ्राय माइ दैफ्रा माइ दङ जेबो जायाखै बाख्रिया माइआ सिजोब्बाय बाख्रियाबो बुलाबदों बाख्रिनि थिङा गोबाव सुलांदों बिराद गाज्रि अबस्था जादोंलै खनसेनो माने बारना होनायखौ जेबो लाखिनो हायाखै आरोना ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय ना ओंखामफोरखौथ' बे समाव रावबो जाया सोरबा जायाखै जाथ'वाखैमोन मोनजायासै दाबो मोनजायाखै दाबो मोनजायाखै सङाखैमोन ना संखांबायमोन जानो नागिरदोंमोन माल माथाफ्रा जेबो बायाखिसै बायनाया जेबो बायाखै बायनायालाय ओमफ्राय दा बिसिनावनो थाथ'नोसै लुहैगोन ना ओमफ्राय दा उनाव लुहैफिनगोन दिनै लुगोन दिनै लुआ दा हास्लाबनाय नंला दे उफायथ' गैला माथो खालामबावनो मिथिंगायारि खैफोद नङा होमबा सोरखौ दुसिबावनो दे मोजाङै माबाबानो जाबाय बानायफिनना लाबानो जाबाय थ' फैयै ओरै हाइज्राइगुरि गामियाव मोनफैबाय आङो माने गासैखौबो देखायजोबनो हायाबाबो एसे सोबनिखौबो नायो आरोना माबायदि जादों ओमफ्राय डेमेजआथ' दहाय फुङाव एसे फ्राय जादोंमोन ओमफ्राय दाथ' एसे थाङै समावबो बेलासि जाबाय नालाय अखायाबो गारबाय मानसिफ्रा डेमेजखौ फ्राय फाहामनानै लाबाय आरोना थ' फाहामनानै लाब्लाबो माखासेफ्रा इसेबां फाहामनानै लानो हायाखै होमबाबो आं एसे देखायनि नै हाइज्राइगुरियाव नै बेबायदि जादों माखासे कन्डिसना ओरैनोबो बायदोंमोन नामा ओइ फारसेनियाबो माबा दंमोन मा बेखौबो दासखादों ओमफ्राय थिंखौ नागिरना मोनखो जायगायावनो नै बिसोर न'आ बे गंसेल'खा नोंसिना न'आ बे गंसेल'खा सिङाव जेबो जायासै जि जोम माइसाय माइरं सिजोब्बाय गासिबो सिजोब्बाय माइआथ' नैबेनो बेबो दासो अखा नांखांनासो बुखारजोबोबा प्लास्टिकखौ अबस्था गैला मोनायाव बोरै थागोनलै माथो बाराबो बारबावदोंसो नै थिंखौ दासो गोदान लायदों नै माथो गासिबो दंथारो माथो अबस्था गैला नै इन्जुरफ्रा ओमफ्राय गामिफ्राव डेमेज जायाखै जोंनाबो गैला सेस नै सोब ओइथिं आरो गंसेयाव साफा बुख्रुन जालांजोब्बाय थ' बिसिना बे न'आ गंसेल'मोन कन्डिसनाथ' फ्राय हराव थाथारनांगोन नङा होमबा दे कन्डिसना सब एखे बिदिनो नङा होमबा आं नोंसोरनिखौबो देखायनो र' एसे इसोरना जेबो जायाखै नै बेनो दा बुलाबनाया बै गंसेयाबो ओंखाम संग्रामोन ना इयो बैथ' बारान्दामोन जेनेबा बेबायदिसो ओमफ्राय रावनावबो बेलेग बिदि जायाखिसै सोरनावबा ओइस्राबो गंसे बायदों न' गिदिरानो ओइस्रा ओंखाम संग्राया बायदों बिस्राबो ओमफ्राय बे समाव नोंसोर ओंखाम मोनजाखोना मोनजादिया ओंखामखौ जेने थेने मोनजादों जागोन आरो नोङाबा लास्टआव जेने थेने एसे फुंनि टाइमाव संग'नायखाय मोनजानायसै एकदम ज' जाजाय गासिबो बिसिनाबो जोंनावसो थाफैजोबनांबायबा बबे जगाव दंमोन दा बेबायदि जाबा नोंसोर माबायदि जायगायाव दंमोन जोङो बै माबायाव बै इन्जुर बै दरखं गुदियाव गासिबो ज' थाजोबनाय जमा थादों माबायदि फैनाय बारा खनसेनो माबायदि फैनाय नोंसोर एकदम धमकै बुखानानै सिमब्रेखादों सेस बेलथायलांखादों बार गिदिंनाय नामा ओरै एकदम सिमब्रेनाय बायदि जाखादों माने ओरै खनानिफ्राय फैदों बिथिंनिफ्राय दासखाय सेस गुलाब खारनो रोङाखै बिसोरो आंसो थैसिगोनलै बिसोर होननानै इयाव बाबथाबबाय दं आं बै खामसां बै गुरसि गुरै इयाव बाबथाबना सेस फालिजों खाथाबना दोनजोबावबाय आं दाबो आर'नाइ फालिखौ बिहरदों आरो खादों सिगांफोर बेबायदि जाफेरगोना जाफेराखैमोन सिगाङावबो जाखांबाय मोनाखैमोन ना एकदम आंनो होसिनजादों खनसे जेन दरखं खार'नानै दरखं गुदियाव बासायना हादों इन्जुरै उखुमै ग्रोबखामोन बेयावनोमोन ओमफ्राय न'खौ सरखारनि मोननानैसो जेनथेन रेहाय जादों ना न'आ जुदि सरकारि मोनोमोनबा नै बेबायदि मोनबा गैलामोन आरोना सेसमोन आरो दिनै रेहाय मोनबाय जेनथेन माइफ्रा बासिदोंना माइफ्रा
माइया एसे सिबाय दांसो नै दरखंजों नैबे दरखंजों हाबदोंना माइयाथ' सेफ दं बिसिना जेन थेन नङा होमब्ला दे नोंसिना बेबायदि जाबाय थ' लोगोफोर मिंमां गगामु खालामाव दिनै बारहुंखाया लांखा सिंखा खालामनाय भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो भिडिअखौ एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना मानो होनबा जोंनि माबायाव जोबोद बेबायदि खना खनला बिराद दंबावोमोन सोरबा सोरबा गामियाव आं थांनो हायाखिसै मानो होनबा बे समाव माने भिडिअ मबाइलाबो माने आंना बेटारि गैयामोन नालाय थ' एसेल' भिडिअ माबा सार्च खालामनानै लानानै आं आथुर आथुर भिडिअ खालामनायनि जाहोनाव माने गासैखौबो आं लाजोबनो हायासै आरोना बेनिखायनो बासिन खहा जादोंमोन आं बेखौ देखायजोबनो हादिया मानो होनबा लामाफ्राबो थांजोबनो हाया नालाय थ' बेनिखायनो थांजोबनो हादिया आरोना जाय जाय गामियाव हाबहैनो हादिया देखायनो हादिया बेनि थाखाय आं दुखु मोननाय फोरमायबाय आरोना थ' भिडिअखौ कमेन्ट खालामना खोन्थाहरदो अननानै भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं